हाब नेरसोन एफा फुङावलाय एफा थांनांगौ जाखोब्रा जेरावबो थाङा दासिरां एसे दुब्लियाव माइफोर नायलाहैनो नागिरदां आदसा दा नोंहालाय अबावथो थाङो आङो बाजारावहाय एसे बेरायलाहैनो नागिरदों दे बिदिबा थांदो दे माथो देग्लायलाय मायानो जाथाराखिसैब्रा माथो एम्फौसो जालाजोबखो थोस माइखौलाय सोरनि मोसौ जाफैजोबखोलै जानाय नंलालाय मुलिसो सारनांसिगोन दिनैलाय बिलामाजोंलाय सोर एफा समायना सिख्ला फैखोरा सेंग्राफोर दिनैथ' जानाय लोंनाय जेबो गैया जाहैबाय मा खालामबावनांगौ हाब बस बेखौनो जिंगासिनबाय नोङो लामा सामा मेरला दाउ अमा खानाय दङ बेखौ लायलाबायनोसै नङा माथो बेखौनो लायनोसै दौ नायमारसै थौदो बस बिदिबा लायमारनोसै थौदो थौ दानस्रां मा जाखो आं दाखालि दुब्लि बारियाव बेरायहैबा जा मोजां सिख्ला नुबोदोंब्रा नोंबा सोरखौ नुबोखो आंथ' सिनायाना आरे आं नोंनो खोन्थादोंसोब्रा बेखौनोथ' नों सिगाङाव बुंनांगौ ना हाब समायना एफा देलायनानै एफा थांनो नागिरखोब्रा आंहा दा एसे गामि बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय बेलाय सोरथो जाखो समायना बे आंनि लोगो अनजालिसो बेबो आंनि लोगो नेरसोन बिदिबा थांलायसै नामा आदामोन दे समायना थांलायसैबा हाब दानस्रां बे सिख्लायलायनायजों बोरै सिनायलायोब्रा है जों गोदोनिफ्राय सिनायलायखायो जों गामिनिसोना आं दुब्लिबारियाव नुनाय सिख्लाया बेनोमोनब्रा बिदिबा नों आंनो खोन्थाबाय थानाया बेसोमोन ना नांगौबा बानायना होसै आङो मा फाग्ला बुङोब्रा थौदो थांसै न'आव थौदो
फुंनि बस बोरमाया Này Marcel làm sao được? Habis lanjut Bos bos. lagi nih le. Ini nak bendara, bendara. Hap. National level mak kalau mereka sudah bilai. Roh. Oi Nelson. Oi Nelson. Oi. Bapak kau kenapa ya, Bra? Gire. Deh. Ang lain aku malah bakda buku. Nungba mas handeng. Sana gili dan senang. Be dakalनि सिख्लाखौनो मा जादोंथाय गोसोखांबाय थादों थारमाने नोंबो लामाव गोलैबाय नों बेखौ गावनि सायाव बानायनानै लानो सानदों नामा नाथाय आं बानायना लानो हायाना नों बेखौ जिगासिदों आं दंब्रा आं बानायना होगोन मिथिबाय थारमाने नों फुरा लाब गाव गोलैखाबाय नों बेखौ ना मा बुंनो बेखौल' गोसोखांबाय थायो जानाय लोंनाय गासैयावबो बिनि महरखौल' गोसोखांबाय थायो दे बेफोरखौ सिन्था खालामबाय थानो नांला गाबोन आं थांनानै बेखौ लोगो हमहैगोन ओमफ्राय नोंनो खोन्थाफैगोन आं जाबाय दा जायो थौदो बारा बिदि सानबाय थानानै लाब गैया मोननांगौखौ मोनखायो मिथिबाय दा थौदो थांसै मालाय थौदो सेंग्राफोर दिनै बोरमा बेदराथ' बिराद मेजेमलै बिराद गोथाव मोनो जानो जाबावो मोनलायलायदों बस जानायाथ' जाबायलै सेंग्राफोर नाथाय आं मोनसे खोनादोंलै गामियाव माबा दावराव जानायफोरसो खोनादों आङो जानोबो हागौ बस गावजां एसे खबर लायलाय नोङो गामिफ्रावहाय मा जादों मा जायाखै थांनि होमबा बस गामियाव सोरबाबो दावराव खालामबा होख्लायनांगौ बे फाग्ला बिदिनो जायो आइया बसा मा खेलासो होथारनांगोन जों बेखौ खबरबा सफैग्रोनोसैब्रा नों मा जिंगासिदों होख्लायनांगौ नंगौना बस नागिरनांगौ ओइ आदै ओइ मा खालामोब्रा ओलै जिरायबाय थादों फैदो जिरायफैदो दे आस्सा आदै मानोथो फैयामोन नोंलाय नै आदै आं ओरैनो बेरायलाबाय फैदों दे थिगैनो आंहा माबालै बोरमा गोमादों दाख्लैसो गोमालायबाय मासेबाव नों एसेफोर खबर मोनबाय बायदि नामा आंथ' मिथिया आं नुवाखै दे एबार बायसान्सफ्राव मोनबाय बायबा गावब्रा नालिसनोसै नामा आङो सालाफोरा बिसोर रायलायखुमागासिनो दं बसनो खोन्थाहैनांसिगोन जाला आदै बेबायदि गाज्रि खामानि मावग्रायाव बिदिनो खालामखानांगौ आदै आंबो खबर मोनबा नोंनो होफिनसै दे खबरखौ दे ओरै दे होमबा बिदिबा थांनायसै दे आदै बस गस्ला फान्थाव माबा माबि गिसखांलांदो आरो फाग्ला बिदि जायो नालाय आवा सोआ मा होआखैलाबायो दम दाम आंसो बिखाया खावसे थांदों खबरा बोरै खबरा गाज्रि जाबाय बस मा गाज्रि जाखो खबरालाय मालिकआ गावब्रानो नालिस होनो नागिरबाय मा
नों मारखौसो गाव बेखौ देथारैनो दानो थौ नै बैनोमोन जोंखौ गावरान नालायफिननो नागिरनाया नालाय बेखौ देथारसै दिनैनो गेलेग्राबो गैया गावनो नोंनोमोना जोंखौ गावरान नालायसो नागिरनाय बोराय ये सालाफ्रा मा खालामदों खिमाय लानाय आं र' गोरोन्थिया आंनिनो जाबाय निमाहा होदो आंखौ अननानै निमाहा दायखौ मोना निमाहा बिदो नों लागायदो मोनसै लागायदो लागासो मोनदों नोङो बेयावनो थै सिग्राफोर बेखौ बटन जाबाय थाला दे गावदो बेखौ औ गाबोनसै बस हाब बस सोरनि फन गाबखो नै बस सोर बेखौबो बिजों लोगोसे लायफानांगौ फंबाय आंखौ बासाय ओइ सेंग्रा मानसिफोरजों हरंगार माबायदि फोरांगोन लांफैदो न' राननानै लागायहैदोलै लागिदो आदा नों थांग्रोदो थां जागोन दे फंबाय जागोन ओइ बस माथो जानांगौला हनै माथो साफानि होथारजोब्बाय खारनांसिगोन जोङो खारमारसै औ नेक्स्ट टाइम गवा ओइ सेंग्राफोर सिखादो खादो साला सैमाफ्रा खारलांजोब्बाय खारनांसिगोनलै बस हरिनाखौलाय भुटान रायजोनि नारें खमलाफोर बायदि फैगासिनो दं नङा माथो कासफोर नाफोर फिथाइ बायदि बावसो सेंग्राफोर अ नंगौ बस सब समायखागोन बेखौ नाय नोङो बिसोर सानै गेजेराव सासेखौ आं बानायना लागोन नोंखि बानायना लानो हागोनलै बस होद बुरबक मानसि गोलाव गिदिर आं बानायना लानो जाबाय नाय नोंसोर मादि बानायो आं बेखौहाय र' बस दा थावल' बेरे जिजा हरनाय नङाथ' नोङो बस होद बोरमा नायदोल' ना आं मादि बानायो दे होमबालाय नोंनि गोसोै हाय सना
आंनाखौ साबायलै I love you मानो नांगौ मालाय सिख्लाखौ लाजिया नामा सिख्ला एदावनो ओइ जारौ लाजिनाय उदाव आं ओरैनो गारखादों लाजिया मालाय सिख्लाखौ लामा सामा I love you बुंनो हगार लामाया मारै जाखो बस खबरा गैयालै सेंग्राफोर खाफालां गाज्रि जोंना मा खालामदों आरो दानस्रां ए माथो समायनासो नै ओरैनो जिरायनानै दं आङो गोदाव सोराव ए नोंखौ लोगो मोनबाय मोजां जाबाय ए माथोमोन आदा बे जों दाखालि लामायाव ज' लोगो मोनलायनायावहाय आंनि लोगो नेर्सोना नोंखौ फसायलांदों ए बे नोंजों थाफानाय सासे सेंग्राया औ बेनोमोन बिदिबा आंखौ गाबोन बे जायगायाव लोगो मोननो थिनफै जागोन दे समायना उफा बावनो थाद'सैलां बिफां सायायावनो होद नेर्सोनावसो फन हरनांसिगोनलै हाब सोर फन हरखोरा ए माथो दानस्रांसो फन हरदोंलाय अ हेलौ नेर्सोन नों फाय दङ अ नै एसे गामियावनो बेरायलाबायदां ए नोङो बे दाखोन्दाफारानि बिफां सायायाव फैसाय आंहा नोंजों माबा मोनसे खोथा दंमोनलै नेर्सोन दे नों थाबल' फैदो ए बे दालां गाहायनि बिफां सिङाव दङ दे होमबा थांगासिनो दं थाथ' औ दे आसलाथ' बैयावसो दंलाय हाब नेर्सोन सफैबाय औ सफैबाय ओरै नेबाय बिफां सायायाव गरमथारबो माथो खौरांमोन होद खौराङाथ' माबा मोनसे जाबायना आं खोन्थानोबो बालायलांदोंमोनलै मा खोन्थानो बालायनाय खोथाफ्रा होद नों आंनो जाहोग्रोनांगोनलै होनबासो खोन्थागोन आङो जाहोलायनाय मा खोथा बेलाय नों खोन्थादोल' ना आं मा जानोबो जाहोग्रोनांगौ मोनलायलांदोंलै नेर्सोन मालाय खोन्थामारसै दे खोन्थादो समायनाया नोंखौ फसायखायोनो मिथिबाय बियो नोंखौहाय माबायाव लेंहरदों गाबोनहाय फुङावहाय थांनोनो लोगो हमहैनो थोद थगायदोंसो नामाब्रा थगायाखैलै नै माइरिबो फाग्लासो आं मानो थगायनो नोंखौलाय आं नोंजों एफा लोगो उन्दैनिफ्रायनो फाग्लासो बुंबाय थायो समायथे थगायलायलाङोमोन ना नों आंखौ होद फाग्ला आं बिदि नङा आगोलसो बिदिमोन उन्दैयावहाय दाथ' आं सोलायबायना बिराद चेन्ज जाबाय आङो दा मिथिबाय नंमारगौ नंगौब्रा फाग्ला नंगौ लेंहरमारदोंथ' नोंखौ लेंहरमारदों होमबा नों गाबोन थांदो दै बिसास मोनलाय लाखिलां फाग्लालै नों मानसिया मा फोथाया जाखो आंखौलाय एफा गोदोनिफ्रायनो जों सानैजों लोगो मानो फोथाया जाखो थांदोल' नों गाबोन थांदोल' दे थांगोन आं नों गाबोन थांथारदो जोङो नङाबा समायना आंखौसो रागजोंगोन आंखौसो थगायबोदों होननानै दे थांसिगोन आं गाबोन थांदो खिन्थु लाजिबा आंखौबो साइडआव लांफानो हागोन नङा हारसिं थांगोन आं दे खिन्थु जाहोनांगोनलै दे आं हले मानिला थांगोन आं होमबालाय बाजाराव एसे बेरायसै थौदो बाजाराव एसे बेरायलासै बिनि थाखायसो लेंहरदोंमोन आरोना नों औब्रा फाग्ला बेखौ बिदिनो खोन्थानो हायोना मबाइलावलाय माथो बिदि रायलायनांगौ आजिखालिलाय फाग्ला सिया बिदि जायो नामा हाब समायनायालाय मा दाबो फैयारा ना दानस्राङासो आंखौ थगायखो बारा गोबाव जायाखै नै आंबो दासो सफैदों हा माथो लिंहरामोन मैया आं दानसोरांनि सिगाङाव फिननायखौ हराखैसै दिनै आं नोंनि सिगाङाव बुंगोन साननानै
listen I love you आंनो I love you too समायना बस दिनैलाय मावजिजोंबो सोंलाय मानो फैयासैब्रा होद फाग्ला मावजिया खरना जानानै गस'सो दंहैयो नंगौ नामा आरो बे मैसोआ खिनाय बेमार जादों नामा खिनाय बेमार हैद साला अनला ओंख्रि जाना खिनाय बेमार जाना फैनाया मामा ओइ रिबे लांखौहाय बे फाग्ला रिबे बुआखै गैला साला बसा मिनिमियानो बिसिबा बुरजा दं फाग्ला बिदिनो जायो बसखौसो बेखार खुलिबायना बिदि मोजां गेले दे दाना दे बेनोबो बारा दंखाया बेखारसोखा बिदि मोजां गेलेनाय सानसे गेलेनायखौहाय समायना मा जाखो नोंनि मुङा जेरै समायना महराबो जा समायनाखा दहा बांद्राय बुङो आं मा बारा बुंखो दे गावनि मोजां मोननायखौलाय ना बयनिफ्रायबो साबसिन नुखायोना समायना नों आंखौ मालाबा बावनाव थांबा आं मा जानांगौ दे बिदि जाबुंगासिनो आं अराय सम नोंनिनोखा थोर समायना थांसै बाव थाबाय थाजाला सेंग्राफोर मा जाखो बस बै सिख्ला दं दाखालि बै लामायाव लोगो मोननाय आं फुङाव सोंनाय सिख्ला सोंबामोन लायो ए नङा माथो बे सिख्लाखौ दाना आं समना लाना फैनो नोंसोर सेंग्राफोर सिगुर बिसिमनि ओइ सिख्ला नोंखौ बसा लेंहरदों मानो नांगौ ए गरमबावसो नेरसोन हगारांखौ नेरसोन नै बस नोंना माला लाबोबाय साला दाखालि आं प्लास्टिक खालामनाया दिनै बहा गबावनो नोंसो आरो मानो नेथारबो समायनाखौ हगार मा सेंग्रा बिदिनो लुबैदों नामा ओइ बबे सेंग्रालायनो बबेनो फालथुनाय सेंग्रा हा बबेनि नङा आया माथो बसालै नोंसोरा नों आंखौनो बुंदोंना नायना नोंनि प्र प्लेयारखौ बुलायलाय बिजों बसा हालालै ini जाबाय नोंना प्र प्लेयारा बिथाङासोना प्र प्लेयार लागायदो आं थांसै बस लागाय मोजां योगो आं यो हमबाय खर' ओख्रि ini हमगोन आं जोबखायजोबनो लां 요거 어이 부터 소민이 한 거야 이거는 뭐 하는 거야 어? 그리고 진짜 와 नोंनि सोरखौ नांगौदों बाबु नोंनि सोरखौ नांगौदोंमोन समायना हगाराबा दानो हगाराखै बस हगाराखै सानसेनाबाबो लाना थांदो गोरोन्थांनिनि जाबाय लाना थांदो नोङो नोंनि मालखौ लाना थांदो ओइ बस जालालै कानसेलाय ओइ सिखारदो
थौदो संहैना थांसै थौदो नेरसोन